साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायनानै लायो। आङो फरायनो लादों दैखरगुरि मन्दलिनि सुंद' जारिमिन। अरनबारि, जुनार आरो दंफां लाइफांनि थासारि एबा थावनि, जाय जायगायाव सुबुंनि गोहोमा खम एबा बेनि बिगोमाया थागिबि जिब जुनारफोर। बे हालामखौनो जेब्ला मानसि माहारिया जिउ खुंनो बिफां लाइफांफोरखौ बोस्रांनानै गावनि खालामो, बेखौनो गोदानै थानायखाय हादान बुंनाय जायो। थिग बेबादिनो जोंनि थानाय हालामाबो मोनसे हाग्रामानि बाहागोमोन, जायखौ 50 बोसोरनि सिगांनो जोंनि थागिबिफ्रा गोबां दुखु खस्थ' लानानै हाग्रामाखौ थाजानाय खालामो। अरनबारिखौ बोस्रांनानै गामिफोर खालामनायखाय जोंनि गामिफोरा दासिमहालागै खयलामयला हाग्रामायारि गामि, खयलामयला फरेस्ट भिलेज होननानै मिथिजानाय जायो। बै समनि बुंफोरनाय आमटेका ओनसोलनि जाहारबारिखौ हादान खुलिनायनि दोहौआव गोबां गामि एबा जायगाफोरनिफ्राय बे हालामाव थानो अरनबारि जिब जुनार, जानाय लोंनाय, जि जोम बायदि बायदि जेंनाफोरजों जुजिनानै जिउ खुंफैदोंमोन। बे जुजिनायाव गोबाङा देरहादों, नाथाय माखासे सुबुंफोरा फिन गावनि फैनाय लामाखौ लाफिननो गोनां जादोंमोन। बेजों लोगोसे गोबां सुबुंफोरा गावनि हानि मोदोमखौ नागारनोबो गोनां जादों एबा बुहुम थासारिनिफ्राय आनज्रायलांनो गोनां जायो। बे दोहौनि फालोआव लोब्बा गोनां बालाझार बेप्टिस्ट मण्डलीनिफ्राय 1968 मायथाइयाव नखरब्रैसिम हा गोदान एबा हादानाव गावसोरनि न'फोरखौ नागारनानै जाहारबारियाव थाफैजेनो आरो बिसोरजों लोगोसे गुबुन दालाइसा गिर्जाफोरनि फोथायारिफोरबो दंमोन। खारबोनाय गुसुं समनि उनावनो हाग्रा बिफाना उदिस मोननानै 1968 मायथाइनिफ्राय 1969 मायथाइसिमाव गासै हादान ओनसोला हाग्रामानि बाहागो जानायलाय सरकारनि दैदेननायाव खनसे नङा खननै नङा खनथामसिम गोदानै खारबोनाय नखरफोरनि न'फोरखौ सावदोंमोन। न' बां सावजानायलाय बे बोसोरफोरा थानाय जानाय गोबां दुखु खस्थ' सैनो गोनां जादोंमोन। बै समावनो माखासेफोरा सैनो हायैनि जेंनायाव गावनि फिन न' फारसे थांफिनो आरो बै जायगाफोरावनो जिउ खुङो। नाथाय गोबां व्यक्तिफोरा गिदिंफिना लाबा दुखु खस्थ'खौ सैसोना थायो आरो बेयावनो अराय संसारनि बिथा लायो। दिनै फोथायारि जानानैबो बिथांमोना गोबां जेंना आरो थानाय गोदाव सोराव जानायलाय इसोरखौ खुलुमनाय आरो सेबा खालामनायाबो बेबायदिनो मोजाङै सम एबा खाबुफोरखौ मोननो हायाखैमोन। नखरफोरा गोबां अलखदाव सैसोनो गोनां जादोंमोन। नाथाय बे समयसाया थाबाय थायाखैमोन। गेदेर इसोरनि अननाया दंखाय सरकारनि बिथोन बादियै बे ओनसोलाव थानो हानायनि मोनथायखौ मोननो हायो। बेबायदिनो 1969 मायथाइयाव गासै थासारिया मोजांसिन जानायलाय आरोबाव गुबुन गुबुन जायगा आरो गामिफोरनिफ्राय हादान फारसे खारबोबावो। गासै फोथायारिफ्रा मोदोमनि लागै नागिरनानै फैदोंमोनब्लाबो बिसोरो इसोरखौ बावगाराखैमोन। बेबायदिनो गासै फोथायारिफ्रा सानलायनानै गोथार दिनखौ गोसोखांनो थाखाय फांनै सेरफां बिफांनि सायाखौ सायख'यो आरो बेबायदिनो माखासे समफोरखौ बे बिफां सिङावनो इसोरखौ खुलुमनाय आरो सेबा खालामनाया जायो। मोनथिनाय बायदि गुबुन गुबुन दालाइसा गिर्जानि फोथायारिफ्रा इसोरखौ खुलुमनायाव खौसे जादोंमोन। गोसोखांनो गोनांदि हादान जानायलाय जेरावबो दैखरनि नुथाय गैयामोन, नाथाय सानफ्रोमबोनि जिउआव दैनि गोनांथिया मोनसे नागारनो हायै सम्पद, जेरै जानाय लोंनाय, दुगैनाय लोबनाय आरो न'नि मोसौ मोसाफोरनो दैफोरखौ गोनांथि। नाथाय जोंनि मण्डलीनि गिर्जा खालामग्रा सेराव मोनसे दै बाज्रुमग्रा जियानि दंमोन। बे जायगायाव दै
मोननायलाय बेखौनो मोजां खालामनानै हरसे दैखरनि महर होयो आरो गासै साखाथियाव थानाय गामियारिफ्रा बे दैखरखौनो बाहायजोबोमोन। बेबायदिनो गामियारि सावरायलायनायजों खाथियाव जेरावबो दैखर गैयैलाय गिर्जानि मुंखौ दैखरगुरि दोननाय जादोंमोन आरो बेनिफ्रायनो जोंनि गिर्जानि मुङा दैखरगुरि बेप्टिस्ट मण्डली मुंख'नाय जायो। माखासे समफोरनि उनाव फोथायारिफ्रा सावरायलायनानै गंसे गिर्जा न' लुनो थांखि लायो आरो बेबायदिनो मिस्टार सामुएल समफ्रामारिनि हाया बांसिनै दानस्रांजानायखाय बिथाङा गावनि हाखौ गिर्जा न' लुनो हगारनानै होयो। गिर्जा न' लुनो हा गैयामोन नामा? गिर्जा न' लुनायनि सिगाङावनो रुंसारि करन नार्जारी बिथाङा थानाय जायगाखौ मोजां मोनैलाय रायजोफोरनि बानजायनायाव गावनि 6 बिगासोनि दखल खालामनाय हाखौ रायजोफोरनि आखायाव गालाङो। बै समाव बे हाया मोजाङै दानस्रांजानाय जायाखैमोन। बेबायदिनो गासै रायजोफोरा ज' जानानै 1971 मायथाइयाव गंसे थुरि जिगाबनि गिर्जा न' लुयो। बे सेथि गिर्जा न' लुखांजानाय न'आवनो बोसोरब्रैसिम इसोरखौ खुलुमनाय आरो बाख्नायनाया जालांबाय थायो। गिर्जा न' फसंखांनायनि उनाव 1972 मायथाइयाव गासै मण्डलीनि फोथायारिफ्रा ज' सावरायलायनानै मुंख'जाथाव मिस्टार बार्नाबास नार्जारीया मण्डलीनि दैदेनगिरिफोरखौ लानानै गवालपारा बर' बेप्टिस्ट चार्च इउनियन दानि बर' बेप्टिस्ट चार्च एस'सिएशन आव मोनसे गनायथि आर'ज बिलाइ हैदोंमोन आरो सावरायलायनायनि गेजेरजों बे बोसोरावनो आर'ज बिलाइया नाजावजायो। बेबायदिनो दैखरगुरि बेप्टिस्ट गिर्जा आबुं गिर्जा हिसाबै CBBC नि सिङाव थिसनजायो। बे समनिफ्रायनो मण्डलियारिफ्रा इसोरनि रायजोनि थाखाय BBC नि सिं जानानै मावफानो गोनांफोराव आर'ज आरो दानफोरनि जुबिदै मदद होबोगासिनो दं। नाथाय 4 बोसोरनि उनाव मोनसे मोगा-मोगि समयसा जायो। खाथि गामियारिफ्रा रुंसारि करन नार्जारी हगारना होलांनाय हुखौ दखल खालामफिननो नागिरनायाव फोथायारिफ्रा सिगांसिन लुजानाय गिर्जा न'खौ सिफायनानै दानि सोलिबाय थानाय गिर्जा न' साखाथियाव लुयो। बे नैथि खेब लुजानाय गिर्जा न'खौ 1972 मायथाइयाव लुखांजानाय जादोंमोन। बिथांमोना दखल खालामफिननो नागिरदोंमोनब्लाबो इसोरनि अननायाव दैदेनगिरिफोरनि गोख्रों नाजानाया थलाय जायाखैमोन। नाथाय दखल खालामनो हायाब्लाबो बिथांमोना ब्रायै 6 बिगानि माखासे हुनि बाहागोखौ दै जिरायग्राखौ नोजोर लानानै गावसोरनि सुबिदा बायदि गायनाय-फुनायनि थाखाय दानि नुनाय सानजा आरो खोला फुख्रिखौ गावसोरनि खालामनायनि थाखाय सोरजिनानै लायो। गाहाम इसोरनि अननाया थानायखाय बिथांमोना गावसोरनि खालामजोबनो नागिरदोंमोनब्लाबो फुख्रिनि अनगा लाजोबनो हायाखै। शास्त्राव लिरनाय दं, इसोर फसंनाय बिथाखौ नागारनानै गुबुन बिथा रावबो फसंबावनो हाया। बे बिथाया जिसु ख्रीष्टआनो। 1 करिन्थियारि 3:14 लिरनाय दं। इसोरनि फसंनायखौ रावबो सोलायनो हाया एबा दावथ्रोदहोनोबो हाया। बे नैथि खेबनि लुजानाय गिर्जा न'आव इसोरखौ खुलुमनाय आरो बाख्नायनाया लुखांजानायनिफ्राय 1993 मायथाइसिम सोलिदोंमोन। नाथाय इसोरनि अननाय आरो बोरआ थानायखाय दानि सोलिबाय थानाय गिर्जा न'खौ 1991 मायथाइनिफ्राय जागायनानै अक्ट' 20 दिसेम्बर 1993 आव मुखुलि खालामजानाय जादोंमोन। बे न'खौ लुखांनायाव लुजेननाय समावनो न'नि हारा दिखांनाया सानै व्यक्तिया खाथिनि सेरफांखौ बादा होसेयाव ब्रा दानफायनायाव न'नि हारा दिखांनायाव गोग्लैसिनो आरो हाजों समान
बुगथाबजायो। नाथाय सोमोनांथाव आरो इसोरखौ हामबायहोनो गोनांदि गामियारिफ्रा माखासे खायदा खालामनानै दिरुंफोरजों खाखांफिननो हादोंमोन आरो न'नि महर एबा जेबो जायालासे गसंफिनो। इसोरनि बोरा बांसिननिफ्राय बांसिन जाबोनायखाय दैदेनगिरिफ्रा सावरायलायनानै गोदान मुगाजों गोरोबनाय गोदान गिर्जा न'खौ लुखांनो 2005 मायथाइयाव थिरांथा लायो आरो 2006 मायथाइनि 17 दिसेम्बराव हामबायहोनाय सानखौ लाजेननाय जायो। बेबायदिनो 30 लाखनि रां बावजा लानानै मे 2019 नि 30 दिनाव गायसनजायो आरो लुनाया सोलिगासिनो। 1972 मायथाइनिफ्राय 2022 मायथाइसिमाव दानि लुबाय थानायखौ लानानै 4थि गिर्जा न'खौ लुजानाय जासिगोन। बे 50 बोसोरनि 1972 मायथाइनिफ्राय 2022 मायथाइसिम गिर्जायाव गोबां दुखु खस्थ' लानानै मान होजाथाव दैदेनगिरि बिथांमोना मोजाङै बेंबोदों आरो इसोरा लोगोआव थानायखाय गासै जेंनाफोरनिफ्राय देरहासार जानानै दिनैनि बे थासारिखौ जोंनो लाबोबाय। नाथाय दैदेनगिरि बिथांमोना सोरबाया संसारखौ नागारनानै अरायनि थाखाय नागारलांबाय आरो सोरबाया गुबुन गुबुन जायगा एबा गावनि असे जायगाफोराव खारलांफिनबाय। दिनैनि बे गिर्जानि जौगाथिनि नुथाया जोंनि दैदेनगिरिफोर आरो फोथायारिफ्रा उन जायालासे इसोरखौ सिगाङाव दोननानै जेब्लायबो मण्डली जौगानायनि थाखाय थाथ'आ जासे खामानि मावनाय। दिनै फोरबोनि जोंनि सायाव मावनाया सानस'नो हाया। बिनि मावनायखौ जोङो गोसोखांनो गोनां। डेभिड राजाया गावनि मेथाइफोराव गोसोखांनाय बायदि गितफोर 77 नम्बर 11 सारियाव बुंदों, आङो फोरबोनि मावनायफोरखौ रायखांनि, नोंनि गोदोनि सोमोगोनां मावबोनायखौ आङो गोसोखांनि, बिनि गेदेर अननायखौ गोसोखाङालासे थागोन नामा? इसोरा जोंखौ जेब्लायबो गोथां जिउनि लामानिफ्राय गोजान खालामाखै आरो बेजों लोगोसे राङारि एबा समाजारि जौगानायावबो उन खालामाखै। दिनै जोंनि मण्डलीयाव एसएसएलसिनिफ्राय लानानै मुलुगसोलोंसालिसिम संसारनि गियान आरो इसोरनि फरायनायखौ नुनो मोनो। बे गासैबो इसोरनि गेदेर अननाय आरो हेफाजाबनि दारै, जायखौ जों समाव सानस'नो हाया एबा बावगारलाङो। बे गोलाव समफोराव गोबां दुखु खस्थ' सैसोनांदोंमोनब्लाबो इसोरनि अननाया जोंखौ जेब्लायबो रैखा होबोदों आरो दैदेनबोदों। सामुएल 2:2 सारियाव बुंनाय बादि, बेसिम फोरबोआ जोंखौ हेफाजाब होबाय आरो इसोरनि दैदेननायखौ मोनसे अन्थाइजों रुजुदों। बे गासै रैखाथि आरो दैदेननायनि लागै दिनै जोंनि मण्डलीया सनाथि रंजामा गल्डेन जुबली फोरबोखौ खुंनायजों इसोरखौ हामबाय होयो। आमेन। सुजुगिरि अलंबार नार्जारी।